खुलुमबाय लोगोफोर हेमानि बसुमतारी इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै सोरबा गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामलांदो जोंहा गामियाव थांनो नागिरगासिनो गामियाव थांनो ओंखारबाय जोंहा gossaigaon बाजार मोनबा गावनि सम्पथि गानै थाबाय ओरैखौबो गानबाय ओरैनियाव आरो थानांगौलाय समानसो माबा बेनिया गथा गथा ओरै बानायहोयो
Awas ah, kayak gitu Dewani ya. Si Dewani. Dia memang dia dan banget tuh. Kalau nggak sama Kalau sekali yang sedang ada begini kan jadi akan. Ini